हेलौ लोगोफोर नै जोङो अमा हांनाय एम्फौ हांनाय आरो नाथुर गिदिरजों हांनाय जानोसै लोखि फुजायाव। हेलौ लोगोफोर नै जों अमा हांनाय जानायनो नागिरदों, माबायदि मोनजायो। जाथाव जाथाव हांनाय नुनायखाय नाथुरबो दं नै गिदिर गिदिर नाथुर, बेनिफ्राय एम्फौबो दं नै। अमा हांनाय आरो नाथुर हांनायफोरखौ दिनै जानाय नायगोन माबायदि मोनजायो। नाथुरखौ मोनजाफेराखै, अमाखौ मोनजाखांबायमोन। नै हांखांनानै खावसे हांखांनानै दुन्दिया सामब्राम लगायबाय, जि मोजां मोजां हनै जाथाव जाथाव हांथारदों। बैयावबो गंसे दंबावो अमा हांग्राया, जानायबायानो लाबोबाय। हांब्रब लाबोनाय नालाय मोनसे सफैग्रोबाय, जानायग्रोबाय बिसोर। नैबे अमा हांनाय सामब्राम बानलु दुन्दिया लगायनाय लाबोबाय। नै बिथिं आरो हांगासिनो दङ। एबार नाथुर लाबोग्रोगोन। बैथिंबो बाजार बायदिसिना दङ। नैबे आं जानाया जाहैबाय नाथुर गिदिर गिदिर, चाइनानि मानसिफोर जाग्रा। जोबोद गोथावानो, नाथाय बिगुरा एसे साबाबा मोनजायो, सिंनि मोदोमाल'। नैबेयावहाय जाखांनानै बेरायफैबाय। मानसिया बारा गैथ'वा, मोनानि 8टा 9टासोनिफ्रायसो भिर जायो। बोथोराबो अखा हाबाय थानाय नालाय मोनायाव, बेखायनो थाब बेरायनानै फैनो होननानै थाबैनो थांबाय। फैहांदों, थेवबो मानसिफ्रा टाइम जाहांनायखाय बेथिंसो गथ'फोरनि गेलेग्रा नागरथला गाखोग्रा ट्रेन गारि जुला बायदिसिना दंजोबो। नैबेवहाय ट्रेन गारि दं गोजौजों खारग्रा। मानसिफ्रा ओरैलोब फैहांबाय। नैबे गथ'फोरनि गारि बायदिसिना गाखोग्रा फिदिंग्राल' बियो। नैबेयाव कार गारि दङ, एर'प्लेन दङ, कारेन्टनि गिदिंग्रा गाखोहोनो नागिरदोंमोन, गाखोआ सस्मिताया। बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर, बेखिनियावनो जोबथ'बाय।